श्री सोमदोन बर' गामि कारिपारा डिस्ट्रिक्ट बाक्सा PS गरेस्वर माने आङो बिराद दुखुआव दिनै फोरमायनो नागिरदों माने थांनाय आङो जानुवारिनिफ्राय नै अमा फार्मखौ आङो स्टार्ट खालामदोंमोन निजा फैसा खरसा खालामनायनिफ्राय आं 3 लाखसो थाखा खरसा खालामदोंमोन बिनि उनाव मास मोनसे सिगांनिफ्राय आंहा ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जानानै फैबाय माने मास मोनसे सिगांनिफ्राय आंना मासे फ्राय दिनैनि सानाव लागै 23 टा अमा आंहा गोमाबाय दिनैबो बिमा माथाम गोमादों फिसा दङमोन 17 टा फिसा बिमाफोरखौ भेटेनारिनिफ्राय फैनानै पस्टमर्टम खालामदों रिपर्टखौ 10 दिनसो उनाव मोनगोन होननानै बुंदो खिन्थु मा जाहोनाव आंनिया बिदि इमान माने 30 टाखालाय अमा थैखां दिनै जाहोनखौ हमनो हायाखै भेटेनारिनिफ्राय बुंनाय बायदिब्ला सुइन फ्लु होननाय जि बेराम बेखौनो बिसोरो सासपेक्ट खालामदो दा आं बेखौनो बुंनो सानो जे भेटेनारिनिया फार्स्ट आङो जेब्लासिम फार्स्ट माने 1 मास सिगांनिफ्रायनो स्टार्ट जिहेतु आंनिया जादों आं 1 मास सिगांनिफ्रायनो लिंनानै माने ट्रिटमेन्ट खालामहोदोंमोन आरो माने इन्जेक्सन होयो फैनानै मोजांबो बुङा मा इन्जेक्सन होयो बिनि उनाव बिजि होखांनायनि उनाव उनखालिनो थैना थायो अमाया गिदिर प्राय 80 किल 90 केजि इदि जादोंमोन अमाया बिथांमोना जे आंनो जेबो बुङा मा बेराम जादों बेनि सायाव बेरामनि सोमोन्दै जेबो बुङा फैनानै खालि बिसोरो दांना नायो बिसोरो टेम्पारेचारबो मारिना नाया थार्मोमिटार मारिना नाया खालि माने फैनानै बुङो मा लोमजादों होननानै इन्जेक्सनखौ होलाङो मालाबा बेला मोनसे थायो मालाबा सानसे थायो थैनाय बिनि उनाव आरो हरनि गेजेरावनो अमाया थैनानै थायो बबे भेटेनारि फैयोमोन गरेस्वर डिपार्टमेन्टनिफ्राय फैयोमोन गरेस्वर भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय फैयो दा दिनै सेम्पोलखौ लांदों आगोलाव लाङाखै सेम्पोल आगोलाव लाङाखै दिनैसो माने आङो बुंनायखाय बिसोरो बेखौ टेस्ट खालामनांगौमोन होनना बुंनायखाय बिसोरो लांदो होननानै बेखौ आं बिसोरनिफ्राय आरो मा रिजाल्ट मोनो बिथांमोनासो मा रिजाल्ट होयो बिथांमोनासो मिथिसिगोन आरो बा बेमारा मा जादों बेरामा बेखौ बिसोरो मिथिसिगोन नोंथाङा मा बुङो नैबे समाव जे बिसोर भेटेनारिया सम मथे खारफाया बिसोरखौ फुङाव लिरबाथाय बिसोरो फुङाव फैनो हाया बिसोर बेलासे फैयो माने बिसोरा अफिस टाइम होनना बुङो फुंनि टाइमाव अफिस टाइम बेलासे थांगोन बिसोरो बिदिनो बेलासे बुङो 2टा बाजाब 1टा बाजायाव फैगोन होननानै मोना 2टा 3टा इदियाव फैयो माने बारे फन खालामबाय थानांगौ बिथिं माने जोंहा गोसोआ गाज्रि नांबाय थायो माने एसे थाब जागौबा खिन्थु फैया बिसोर बारे नैबे समाव नोंथां टटेल आंनाव गासै फिसाजों लाबजों प्राय 60सो अमा जागौमोन पिगलेट माने गोरलैजों लाबजों 60निसो आप जागोन 70सो जागौमोन फ्राय दा नै जिखिना दंबावो बेखिनियाबोथ' माने बासिगोन बा थांनानै थागोन बेखौ आं आसा मोनाखै मानो होनबा बे बेरामाव गोलैनानै दोङो माने बियो हयथ' दायोबा गाबोन फुङाव बिसोर थैखागोन आरो दाना जाया बिसोरो भेक्सिन जेबो होआखै खालि बिसोरो लोमजानायनि आरो एन्टिबायटिक होयो लोमजानायनि इन्जेक्सन मोनसे होयो आरो एन्टिबायटिक मोनसे होयो खावलायनो लुगैयो जे आं माने गावनि इसिबां रां खरसा खालामनानै बानायदोंमोन माने जिहेतु दा सरकाराबो जिहेतु एसे बे माबा फिसिनाय स्किल डेभेलपमेन्टनि सायाव एसे बुंबाय थायो गेजेर नोजोर होगासिनो बेफोरखौ माबा खालामनानै एसे जोंफोरखौ एसे नायहरबा मोजां जायोमोन आरो बिथांखौ बेखौनो खावलायनो लुगैयो जे बिथाङा जाहाथे नैबे नोंथांमोननि बिजोंजों गम मोननानै जाहाथे आंखौ एसे नायहरो बेखौ आङो मिजिंथियो बिथांनिफ्राय जाहाथे आं जोंफोरबायदि आंबो दासो जाफुहां फार्मार माने गोदानै जानुवारिनिफ्राय जिहेतु बुंनानै बानायजेनदोंमोन बे अबस्थायाव आंहा बिदि जाबाय बेनिखायनो आं फ्राय आंनानै कन्ट्राक्सनावनो फ्राय 1 लाखसो थांदो कन्ट्राक्सनावनि उनाव आंना बे दानानिफ्राय पिगलेटनिफ्राय बेनि उनाव आं गिदिरबो बायदोंमोन फ्राय 3 लाखसो आंहा खहा जादों आरो दा बर्थमान आं फ्राय बेयाव आङो मथा मथि आंहा माबा हिसाबै फाननानै आङो प्राय 5 लाख बा 6 लाख ओरै फैगौमोन आरो आङो फाननानै खारन आं फिसानि थाखायसो बानायदोंमोन नालाय फिसायाव जिहेतु दानि बेसेना एसे दङ
5,000 6,000 हिसाबाव फ्राय 6 लाख 7 लाख ओरै जाहैगौमोन आरो आं दा जोंनि BTC नि मानगोनां राकेश ब्रह्म सारखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों दे माने बिथाङा जाहाथे आंखौ नैबे अबस्थायाव एसे नायफिनहरनायखौ आङो लुबैयो आरो बिथाङा एसे जिहेतु दाउ अमा फिसिनायनि सायाव एसे नोजोर होगासिनो बा एसे माबानि सायाव बुंगासिनो माने बिखौ एसे डेभेलप खालामनायनि बा बेबायदि मदद खालामगोन बेफोरखौ बुंगासिनो बे रोखा हिसाबै आंखौबो एसे नायफिनहरनायखौ आङो राकेश ब्रह्म बिथांखौ जोंनि BTC नि EM बिथांखौ आङो खावलायनाय थाबाय आरो